गोजोन फुंबिलि रायजो राजा नोंथांमोन मैयाहाय जायफ्रा केन्डेल लाइट सावदों बा गासैबो बर' रायजो राजा गामि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन जायगायाव थानाय बा टाउन ओनसोलाव थानाय बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। थ' दिनै मैयानिनो मोनसे भिडिअ दासो फुङाव सफैदों बरबरिनि जोंनि आफादनिनो बि सोमावसार होननानै बुङो 13 बेट्सनि बिथांनि माखासे बिबुंथि केन्डेल लाइट सावनाय समाव बुंनाय बेखौ एसे खोनासंनानै लानि। मानि थाखाय जों दिनै बे आलारि बाथिखौ सावदों? जोंहा मोनसे मिनिं दं, जोंहा मोनसे थांखि दं। जोंहा दिनै जोंखौ जेसेबांखि गुबुन हारिया बा गुबुनफोरा जोंखौ नासयदों, दिनै जोङो एक्स एनडेबि इउनाइटेड फरमआ नैबे बरबरि हालामाव थानाय बाथौ थानसालियाव दिनै जों आलारि बाथि सावदों। जों जायनि जाहोनाव मानि थाखाय सावदों, दिनै जोङो दियारनाब्ला सार रन्जन दैमारि सारनि मुङै जों दिनै नैबे आलारि बाथिखौ सावनाय जादों। मानोना जों दिनै जोङो सारनि थाखायनो जोङो दिनै जेसेबांबा दुखु खस्थ'खौ जोङो सहायनानै फैबाय। जोङो एनडेबिआ दिनै 34 इयार्स नांनानै फैनानै दिनैसिम जोंनि जि मोननांगौ मोनफुङाखै। जेसेबां जोंहा जेलाव थानाय जोंनि सारमोन बिथांमोना गबोआखै आरो बिथांनि मुङैनो दिनै जों आलारि बाथिखौ सावनाय जादों। दिनै थानसालियाव नै बरबरि आन्सलिक बाथौ थानसालियाव जों दिनै आलारि बाथिखौ जोंथि माथि जों फोजोंदों। मानोना गाबोननि उनाव थांगासिनो दङ जोंहा दियारनाब्ला सारा माने हियारिंनि मुङै बा मोजाङै न'आव सफैयो। आरो लोगोसेनो जोंनि जेसेबांखि एनडेबि जेसेबां केडार लिडार्स गासैबो जोंनि बे बिटिसिआव बा बिटिआरआव फैनानै आलो गोजोनै जोङो लोगो मोनलायलायगोन होननानै जों सारनि मुङै जों दिनै नैबे मोनाबिलिनि आलारि बाथिखौ सावनाय जादों। मानोना जों दिनै जोंसो गोजोनै दं। मानो होनोब्ला माखासे जोंहा दिनै लिडार्सफोरा केडार्सफोरा दिनै दासिमबो जोंनि बे उदां अख्राङाव मोनफैयाखै। ओंखायनो बे आलारि बाथिखौ जों सावदों सारमोननि मुङै। जेन सेन्ट्रेल जेलाव दं बिथांमोना गाबोन सप्तानि गेजेराव जेन जेलनिफ्राय न'खरसिम आलो गोजोन मोनफैयो। लोगोसेनो जोंनि एनडेबि केडार्स लिडारफोरा फैनानै गासैबो आलो गोजोनै जोङो लोगो मोनलायगोन होननानै आं दिनै नैबे आलारि बाथिखौ जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि जानानै बेखौ जोङो दिनै आलारि बाथिखौ फोजोंनाय जादों। आरो लोगोसेनो जोङो जोंहा जेसेबांखि आरो दंबावो गुबुन गुबुन जायगायाव बिथांमोनखौबो जोङो मोनफैगोन होननानै जों दिनै नैबे थानसालियाव आलारि बाथि सावनानै कामना खालायदों। थेंक इउ। जायफ्रा NIA केसाव जेल जोबथेसालियाव जोबजानानै दं बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस बिखौ रायजो राजा आरो NDFBनि जाय सोद्रोमाफोर बिथांमोना माब्लाबाबो बावनाय नङा। दाखालि सासे सुटियाव फैदों, मैयाहाय आं बिथांखौ लोगो लाहैदों। बिथांनि जेबो भिडिअबो लाबोआखै आरो फटकबो खेबनानै आं लाबोनाय जायाखै। थ' बियो मोनसे पारमिसन लानांगौ जायो। बिथाङा मोनसे सुटियावसो फैनाय हिसाबै भिडिअबो खालामनो मोना, फट'बो खेबनो मोना। रायलायनोब्लाबो माखासे पारमिसन लालायनानैसो जोङो रायलायनो मोनो। थ' जेखियानो जाला नायनानैबो फैबाय बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस ना। जों गोबाङानो सेक्रिफाइस बुस्थुखौ मोजाङै सनमान होलायनो रोङा। आरो जायफ्रा अनलि हाथियारल' लानानै सेक्रिफाइस खालामबोनाय ना, बेखौ जे माबा खालामनांगौ बे नङा। नाथाय जायफ्रा दिनैहाय गणतान्त्रिक भाबै सोमावसारनाय, जायफ्रा रुंसारि जालांबाय बा बै गणतान्त्रिक भाबै सोमावसारनायावबो दिनैनि दिनाव जों बर'नि दैदेनगिरिफ्राना माखासेफोरखौ सनमानखौ मोजां रोखोमै होनायखौ जों नुनो मोना। जेब्ला सम फैगोन दिनै उमुगनि इदिले थांनांगौ, आंना उमुगाव थांथारनांगौमोन, नै बेफोरबायदि रावखौ खोनानो मोनो। नाथाय बे नङा। जाय हारिया
जाय जाथिया जायफोर रुंसारि जानानै मार्टियास जानाय मुंख्लं जालांनाय बेफोरखौ सनमान होनो रोङा बै हारिया जौगानो माब्लाबाबो रोङा जौगानायबो नङा। जों बर'नि गेजेराव जौगागौमोनब्लाबो नाथाय माइ गाब जुजाय बासिलायो पलिटिक्सखौ जों बिराद गिदिर सानो जायफोर सेक्रिफाइस खालामबोनाय ना बिथांमोननाव माब्लाबाबो खालामा बिथांमोननाव मोजाङै सनमान होलायनाय बा मोजाङै माबा मोनसे राव बे गैया गैयाब्लाथाय बिखौ गादबनानै दोननानै सेस खालामना दोननो नागिरो जेरैबायदि बिएलटिनि समाव मार्टियास टम दङ बिथांनि जायगायाव गाजा गोमजायै माब्लाबा जों नुफेरदोंना थांनाय बोसोरफोर बायदियावबो जों बेफोरबायदि गाजा गोमजायै जोंना मा पलिटिकेल हान्जाखौ राजखान्थिखौ लानानै बिराद गिदिर खालामलायो जेरै जोंनि सार रन्जन दैमारि साराबो दिनैहाय गावनि फेमिलिनिफ्राय अनलि रन्जन दैमारिल' नङा बिजों लोगोसे एनाये नांनानै थानाय जायफोर फेमिलि गोनांफोर जायफोर गथ' गोनांफोर बिथांमोननि सेक्रिफाइसखौ दिनै जोंनि दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो मोजाङै सिन्ता खालामा आरो सानफेरा जेब्ला उदां जानानै फैगोन बिथांमोनखौ सानसे सम दान्दिसे एक दुइ घन्टासो खौरां बिजोंफ्रावहाय लानानै गोबां बाथ्रा सोङो आरो बहाबा दान्दिसे लोगो लाहैयो बिनि उनाव गारनानै दोननानै सेस खालामना दोनो माबोरै खालामो खालाम नाथाय बिथांमोना जेलाव बोसोर बोसोर जों बर'नि गेजेराव बेफोरबायदि जाग्रा जायफोर आन्दलनकारि बिथांमोना गोबां बोसोर जेल जानाय रेकर्ड गैया एनडिएफबिनि समावसो बेफोरबायदिया जादों होननानै आं सानो बेयावबो कयेकजन एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा जायफोर उदां अख्राङाव थानाय बिबान गोनांफोर बिटिआरनि बिथांमोनाबो बबेबा मेगन खनाजोंसो नायनायखौ जों नुनो मोनो थ' गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै नांगौ जायोला दाहाय लाबोबावफिनगोन 2था 3थासोआव मोनसेबाव माखासे क्लिप्स दं गबिन्द बसुमतारी आरो सानजारां बिथांनि MCLA आरो TCLCनि माबा मोनसे बिबान गोनां रुजुग्रानि सायाव माखासे भिडिअखौ लाबोनाय जागोन थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै दोनथ'बाय जय बर' हारिनि